যতন খুলবাইখা তিনি 5 তারিখ মে হাইনো হাই जों ससियेल मेडिया नि अंगै आं बिसोर जतन हामबाय मारावो जों दिनै जतन सिओ दिनै हास्टेओ ताबो जों बेलाय वानालाय दंलायो जों कयदिन आगे जों डिक्लार रमानि जे दिनै दिब्राव जों ग्रीन जून हे रमानि आबो उल्टाङै थांखा ताबो जों मानजाखा दिनै हास्टेओ एट प्रेजेंट दिनै 27 case dong positive case bani bisingo जों नुखा बेसिबा दिनै BSF camp होते मजाखा दिनै 138 battalion BSF ambasa camp होते जों positive case corona virus मजागि दंगो बनि बागै जों जत्तो ताबो दलाय डिस्ट्रिक्ट न जों रेड जोन डिक्लेयार रिखा आंमोन कयनो मुसुगो ताबो त्रिपुरा हास्टेल बरगो जत्तनो वानालायजाक किरिलायजाक तेबो जों नुखा गोबां मानसिनि फातार दंनायाव जों त्रिपुरा सा बा वानसाफान हुथुम गोबां मानसिनि जे फातार दंनायाव फातार हास्टेल दंनायाव बरक दाव तुलु त्रिपुरा हाबै दङ आं खोनागा चराय जे बारिगाव गोबां माताबो 600 हाय बरक दाबो हाय दङ तै जों अबर साइडखा जे चरायबरि गेट स्पेशली आरो जों 24 घन्टा डिउटी जोंनि हेल्थ डिपार्टमेन्ट होते जों आरो डाक्टर और नार्स सब एंगेज है दंग जेबर हाबफैनाय फार्स्ट टेस्ट मा खायजानाय टेस्ट खायजागै जों जुदि नेगेटिव माजा खांख्लाय जों 1-2 दिन तंरगै बरन जों होम क्वारंटाइन खायनाय दै पजिटिव माजा खांख्लाय जों बरन जोंनि आइसोलेशन रूमाव बरन जों दानाय अबेख्लाय जों सरकार होते जों प्लान खायखा दै प्रटेक्ट डिस्ट्रिक्टआव प्रटेक्ट सब डिविजनाव जों क्वारंटाइन सेन्टार जों खुलाव रखा आरो बरन तंनाय बाय जों व्यवस्था खाय दंग दिनै जों खोनाखा दिनै बेसेबा जोंनि BSF केम्प होते ताबक जों 27 दिनै केस पजिटिभ केस दङ COVID-19 आरो बिसिङाव जों खोनाखा गोदै हिंखाय बेलायखौ चराय 10 बोसोर 12 बोसोरनि चराय माइनर एज आरो बर' माजाखा तेबो जों खोनाखा एकै फेमिलिनि नि जों खोनावो आबो बेलाय वाना संसा आबनि बागै जों ताबक जत्तनो बेलायखनि केयारफुल बेलायखनि जों सिनसियार दंना दरकार जे आं कबो जत्तो चिनि हास्टेनि बरनो तमातिफोर हातेमा वानसा जत्तनो जों सरकारनि रायदानो माने माचलायनाय जे लकडाउन जों डिक्लेयार माने जे लकडाउन नि जे रूल मते माने तो तंखे बेलाय चावो तेबो जों सोशल डिस्टेंस खायदों हे बेलाय चावो जों दिनै हास्टेनि बरनो जों खोनाखा गोबां मानसि बरनो हास्टेआव तो बिरमान माइ दंखा स्टुडेन्ट दङ जागा सामताङै दङ एमप्लय दङ जेबर रुगि नायजों थानाय दङ बाहाय गोबां मानसिनि जों खोनाय दङ आबनि बागै दिनै सरकार जों अक्लियर जों डिक्लेयार रेखा जों असाइनमेन्ट रेडी रेखा आरो बे गोबां मानसिनि अफिसार्स जे इनचार्ज जों खाय रेखा बरबाय कन्टाक्ट खायदि बनि फन नम्बर दङ दिनै जों नुखा जागा तामिलनाडुआव दिनै विकास सिंह दिनै एडिशनल सेक्रेटारि IS ब आरो इनचार्ज बर असाइन खायखामो जों तेलेंगानाआव दङ दिनै सहदेव दास ब सेक्रेटारि ब तेलेंगाना स्टेट नम्बर 99 बनि फन नम्बर दङ ते कर्नाटकआव दङ दिनै मैडम दिनै तनुश्री देवर्मा सेक्रेटारि बनि फन नम्बर दङ आसामाव दङ दिनै सोनिया गुप्ता ब सेक्रेटारि ते वेस्ट बेंगल दङ अपूर्व राय सेक्रेटारि दङ ते महाराष्ट्रआव किरणगिट्टे जों बनो असाइन खरेखा ते बाद की स्टेट जे और असाइन खायजा गया अब दिनै देवानंद रियान DCS ऑफिसर एडिशनल सेक्रेटारि बनायनाय ते बाद स्टेट दिनै दिल्ली गो हरियाणा गोबां स्टेट जे बाद दंनाय दिनै मेघालय अमाहायर बागै जों असाइन खरेखा दिनै देवानंद रियान बबाय कन्टाक्ट खायदि बनि फन नम्बर दङ आबनि बागै जे दिनै सिक्लाराव जे फादार दंनाय गोबां मानसि बरक दाबो जाय दंखा दिनै हायद्राबाद दङ बम्बाइ दङ जों बरनो मेजे जों फर्म बुरि रेखा फर्म फिलआप मा खायनाय फर्म फिलआप जा सामिट मा खायनाय दिनै आरो इमेल नम्बर दङ दिनै आरो स्टैंडर्ड फैमिली नायनाय दिनै LS दालनाव बगे दिनै चेयरमैन बरनो दाय करके दङ बरक नागिन खाय दङ बनि बागै जों जत्तनो बरनि फन नम्बर रिजाक बरनि इमेल नम्बर रिजाक जत्त आरो कन्टाक्ट खायदि बरनो जों बाहायख्लाय तबनाय जों दिनै कैबिनेट मीटिंग दङ जों सालायनो बरनो ट्रेन बायदि तबनाय बास बायदि तबनाय
जों खागा ट्रेन बाय तबानाय स्पेशल ट्रेन जों एप्लाइ खायगा जों होम मिनिस्टार चिटि सुखा जोंनि मुख्यमंत्री चिफ मिनिस्टार जोंनि बिप्लब कुमार देव बरमनां बसुइगा चिटि जाते जों स्पेशल ट्रेन पॉइंट टू पॉइंट दोना बागै जों अलरेडि होम मिनिस्टार चिटि सुजा अब कयदिन नायसिन दंदि जों रेस्पन्ड मोननाय आबनि बागै जों अरो जेथिनि अफिसार्स जोंनि अफिसार जों असाइनमेंट रमानि आबाइनो कन्टाक्ट खायदि तैबो जों गोबां मानुखा जोंनि हालत लायरो जोंनि स्टैंडर्ड पर्सन बरो एप्लाई खायमानि फाइनेंशियल असिस्टेंट नि बागै जों रेडी दङ अनेक बरो देखा जोंनि मदे रिपोर्टआव जों नुखा प्राय 4000 नि ऊपर बेनिफिशियारिज 4000 बेनिफिशियारिज रिजाखा अब जों जोंनि लिस्ट फायखा तै बारबो गोबां माया दंख तै प्राय जोंनि 2-3 एप्लिकेंट अब जाय दंख बिबोनो कारणे अब जों वेरिफिकेशन खाय दंग अब बरनि मोबाइल नंबर गथ गया मोर अकाउंट नंबर गथ गया हमारे जों खनाका अब बगै अब मिसमैच से दंखा इसा अब किसा प्रॉब्लम दंखा अब जों ता चेक खाय दंग जों जुदि ऑथेंटिक मजा खांखाय बरन जों डायरी नाय आं खनाका प्राय एप्लिकेशन चलाय दंग तैबो अब तिनि 17 जोरा जों अब रिनाय अब जतनो आं कय साबो जबर ताफन मायाखो अब बिहा दज्ज तंदि बिहा पेशेंट तंदि जों सरकार तरफ থেকে जों हेल्प खायनाय बागै जों चेष्टा खाय दंग माने बागै आं अब दिनै साना बुस्थुखौ दिनै सरकार बाय दिनै नक कोऑपरेट खायदि दिनै गभर्नमेंट जे मानसिया जों सामथाय दंग आं खागाव आमनो पुइला दिनै स्टेट गभर्नमेंट दिनै गोबां दिनै बरनो जों हेल्प खाय दंग शुधु दिनै अरो फातारनि बरनो सिनिया अरो तिब्रा बाहायनो जोंनि बिपिएल फेमिली अटोरि फेमिली जों फ्री रेशन दै दंग तैबो दिनै गोबां दिनै एपिएल फेमिली नो जेबर रेशन कार्ड करै जेबर अब कार्ड करै साइन जों हेल्प खाय दंग जों अब साग्राय जत्त तिब्रा तमा वानसा तेमाटिक प्रासा जों जेबर विशेष के मासे दं हांखलाय नो इमिडिएटली नो ताइटिन खबर दै दिनै जों वीडियो दिनै लागानि वीडियो दिनै एसडीएम तै पुलिस थाना आरो नाव थांगे पुलिस खायदि केबो माइ मासे तामथु केबो अबहाय बिरमान तामथु तैबो जों साग्रायखौ अमहाय जेबर रुगिन दं हांखलाय नो सन्देह दं हांखलाय जेबर कोरोना भाइरास नि सिम्पटम रगि दं हांखलाय इमिडिएटली नाव थांगे हस्पिटाल थांदि तै बर हेल्पलाइन जों रेखा तै थाना थां जगाजग खायदि आबनि बगै आं कयनाय अ जराबो जों बेलायखे सिरियास जों बेलायखेनो क्राइसिस चलाय दं दिन राज्यको सारा भारतवर्ष बेलाय क्राइसिस चलाय दं नट ओनली भारतवर्ष ऑल वर्ल्ड सारा विश्व दाबो बेलाय क्राइसिस अ कोरोना भाइरास तैगि आबनि बगै आं कयनाय जत्तनो अ जराबो जों खाबाक्सा याप्रि बाक्सा प्राय जों सांमाता लायनाय तै चिनि सरकारनो नाव माचुबानाय जों गोबां मानसिनि बेलाय हामबाय मारागो चिनि गोबां मानसिनि एनजिओ रो चिनि बे वेल विशर गोबां मानसिनो सबाय दंग नोंनि गोबां डिपार्टमेंट होते मानसिनि कम्पानी होते गोबां सेल्फ हेल्प ग्रुप बे एनजिओ रो बर फाइनो साबन बुरुं सबाय दंग आं बर बेलाय हामबाय मारागो हामबाय बने बगै जत्तनो आं तिनि कयसानाय बायदि जों अ जराबो जत्तनो केबल कम दोष गुरुलायगै और ब्लेम गेम खेलायगै ना नि पॉलिटिकल पार्टी ना धर्म जे कुनु बरलो जों जाते अजराबो ऑपरेट खेलायगै जों मासलायनाय अबन आनि कयलो हायबा आं दिनै अबन सानाय जे दिन हासने बरो ताबो जों दिनै अर फाइनो कोरोना भाइरास बाराय दङ पजिटिव मागै दङ बलाय किमा सिंसा दिनै आसाम हितराव जों नर्थ इस्ट जों सेकेन्ड नङै दङ त्रिपुरा राज्य आनि बागै जत्तनो बलाय फाइल जों अजराबो जों ईश्वरनो सुरिलायनाय कायतनो सुरिलायनाय सुरि जाते जों दिनै त्रिपुरा राज्यको ओ कोरोना भाइरास नतै जों कोरोना फाइट खायनाय जब दिनै मेन शत्रु मेन एनिमी हिखै दिनै कोरोना भाइरास कोविड-19 ओ कोविड-19 जों बालबाक्सा याप्रि बाक्साखाय जों बनो मामे जमनाय बनो जों रक्षा माखायनाय हामबाय सर कয়েকটা এলিগেশন কাছে থেকে যে হেল্পলাইন বা কন্ট্রোল সেন্টার যে নাম্বার মানে আর কল খাইকে কল রিসিভ খাইছে কি আর বা কল খাইবে আর মানে সাজাবো আবার বা जों স্লাইড दङ অবশ্যই তিনি অফিসারও মাঝে মাঝে বড় টাইম করিং না आं खानाका जे बरनि खुब व्यस्तनि बागै बाक्सा कल समाया अबे जों दिनै सिनि मिटिं दङ आं डिटेल आबनि कक सानाय जो साइमनो कम से कम आंले प्राउड के सामनो आनि तो गोबां फोन कल फैयो आं यासाको 24 घन्टा फोन फैयो आं यासाको अफिसार माथा मसु अ भाइ मानो किन्तु अब जों सेक्रेनाय आं याफ्राबो जों आं साका दिनै चिफ सेक्रेटारि कक साका तै गजे अफिसार कक साका जातिनो प्लिज अजरावो अ क्राइसिस समायो जेराव बिसा दिनै कस्ट माखायनाय सेक्रिफाइस माखायनाय
हाइन आं बरनो कयखा माने बागै आंबो खोनाका महाय कसो अभियोग खोनाका जे थिन अफिसाराव फोन खसाया बर एटेन्डेन्ट खालाया आमाय खोनाका आवते जों स्लाइड दङ आं बरनो कयखा आं निजेनो कयो अफिसाराव बक्स लायखा नेर बिलिस अजराव क्राइसिस समायो you have to sacrifice, you have to be patient. Kau call manai, apa nasi bisa terjuk lagi, khusus dia hampa nampai kan. लेके चलो सोच दे अभी शुरुआत करो होगा कल से ही देख भाई एक फाइट एक राय दूंगा चल वही पल में ही जिले कल नहीं सपने पुकारे चल वही एक नई रोशनी से रूबरू होना है आँखों में जो सपने हैं उसको पूरा करना है शुरुआत यहाँ से हो तो मंजिलें ना दूर है यहाँ पे दिन बिताना मानो बेस्ट डेज कहलाता है एक फाइट हमारा आशिया है एक फाइट होके हम नाज़ है एक फाइट हमारा आशिया है एक फाइट होके हम नाज़ है ICFA University, Tripura.